हेलो लोगोफोर बरायबाय आंनि चेनेलाव फिन खनसेबो गासैखौबो बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसाम पुलिसनि एग्जामाथ' जाबाय लोगोफोर बेनो जाबाय ABUB कनस्टेबल बेनिफ्राय APRO दङमोन दा हौवाफोर हिन्जावफोर गोबां एग्जाम लिरबाय जायफ्रा सेलेक्ट जादोंमोन एग्जामनि थाखाय आरो एग्जामा फाइनालि साक्सेस जाबाय दा बाथ्राया जाबाय काट अफ बेसेबां थांगोन मेरिट लिस्टआ बेसेबां थांगोन बेनो जाबाय मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनि भिडिअ खालामनायाव जे आदा मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया काट अफ चेन्ज जागोन नामा होननानै बा एक्सट्रा थागोन नामा होननानै दा बेखौनो आं नोंथांमोना हानायसेबां डिटेल्सखौ होनो आखायाव लाबावबाय जाहाथे नोंथांमोना बुजियो दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना हायोब्ला नायलांजोब स्किप खालामनाङा जाहाथे नोंथांमोना आन्दाया दा लोगोफोर जों थांनिफ्राय अफिशियेल वेबसाइटआव दा अफिशियेल वेबसाइटआव फैयोब्ला जों बेयाव दासिमबो जेबो आपडेट गैथ'वा जे एग्जामनि रिजाल्टआ माला होननानै बिनिफ्राय जोंहा रिजाल्ट नायनोबा नैबे रिजाल्ट पर्टेल मोनदों थ' बे रिजाल्ट पर्टेलाव थुनाय लोगो लोगोनो जेब्ला रिजाल्टआ आउट जागोन ना अब्ला बेयावनो नोंथांमोना गासैबो श' जागोन दा लेटेस्ट रिजाल्ट गैथ'वा जे नोंथांमोननि आनजादनि रिजाल्टआ थाबैनो ओंखारखागोन दा नोंथांमोननि वेबसाइटआ गासैबो मेसिनाव नायगोन रिजाल्टखौहाय बिनिफ्राय थाबैनो ओंखारगोन आरो बेयावनो गासैबो खनसेनो मेरिट लिस्टआ ओंखारसिगोन जे बेसेबांखिनि थांदों एसेबांखिनि थांदों होननानै आरोना बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआवसो गासैबो समान जाखाया डिस्ट्रिक्ट वाइसआव जोंहा भेकेन्सि मोनखादोंमोन नालाय बेनि एगेन्स्टआव काट अफ थांसिगोन हाइनिफ्राय ल' लेभेलाव फैसिगोन दा बेखायनो मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया बेनिफ्राय जेनेरेल एरिया डिफारेन्स दङ दा जोङो फै जों डेस्कटप साइटखौ खालामना लाग्रोनि जाहाथे मोजां गासैबो हम स्क्रिनाव नुजोबनो हायो दा जोङो बे काट अफ नायगोन बेनि सिगां जों माखासे नायगोन बेनो जाबाय मिलिटेन्सि एफेक्टेड एरियायाव बेसेबां भेकेन्सि दोनदोंमोन डिस्ट्रिक्ट वाइसआव एबा जायखिजाया भेकेन्सि वाइसआव दा नैबे जाबाय लोगोफोर मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया दा नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होबायना बेनोमोन आरो दा बेयाव दङ नै नोंथांमोना UB आरो लोगोसे AB मोनदों C माने कनस्टेबल UB कनस्टेबल बेनिफ्राय AB कनस्टेबल होननाय जादों टटेल भेकेन्सिया 7 दङ खायसे डिस्ट्रिक्टआव एबा पुलिस स्टेशननि आन्डाराव दा हमना ला आमगुरि मोनसे पुलिस स्टेशन दङ ना बे जाबाय चिराङाव दङ बेवहाय दङनो भेकेन्सिया गासै 7 दङ आरो दा ABआव 3 दङ बेनिफ्राय UBआव 3 दङ दा बेयाव काट अफआ ओरैबायदि थांगोन जे जायफ्रा बे आन्डाराव गैया एबा नोंथांमोना आमगुरि पुलिस स्टेशननि आन्डाराव नङा अब्ला नोंथांमोना बेयाव मोननाय नङा आरो नाथाय बे जायफ्रा आमगुरिनि आन्डाराव मोनगोन पुलिस स्टेशननि आन्डाराव नोङो दङब्ला स' नोंथांमोननि काट अफआ एक्सट्रा जागोन बेनो जाबाय मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया नाम दोननाय जादों आरो जेराव नोंथांमोननि काट अफआ एसे खम थांगोन आरो जेनेरेलनिफ्राय दा बेबादिनो पुलिस स्टेशननि आन्डारावनो गोबां थायोथ' थ' नोंथांमोना बेबायदि जायफ्रा खाफालाव दङ स' नोंथांमोना मोनसिगोन काट अफ जागोन बेयावबो जे नोङो पुलिस स्टेशननि आन्डारावनो दङब्ला मोनथारगोन बे नङा नाथाय बेयावबो गोजौ लेभेलनिफ्राय गाहाय लेभेलाव थांगोन काट अफआ थिग बेबादि नोंथांमोना नुनो मोन्दों सनितपुर दङ दिकेजुलियावहाय सास्नि दङ बेयाव नोंथांमोना ABआव 3 मोन्दों बेनिफ्राय UBआव 3 दङ दा बेयावबो काट अफ थांगोन दा जों बेखौ नायनोब्ला जों एसे आइडिया मोनगोन सिगांनि जोंहा ABUB कनस्टेबलाव मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया काट अफ बेसेबां थांदोंमोन जों बेखौ लानानै जोङो नायफिननो हायो दा जों बेखौ जोबनायथिं नायगोन दा बेनिफ्राय जोंहा धेमाजियाव नायोबा गगामुगाव दङ 2 दङ UBआव बेनिफ्राय ABआव 7 दङ दा बेयाव ABआ बारा चान्स दङ स' नोंथांमोना मोजां खाफाल दङबा मोननायनि चान्सआ दङ बेयावबो बेनिफ्राय बाक्सा गरेस्वराव नोंथांमोना नुनो मोन्दों 2 दङ UBआव बेनिफ्राय ABआव 7 दङ थिग बेबादिनो उदालगुरियाव नोंथांमोना हरिसिंगानि दङब्ला बेयाव 2 दङ UBआव बेनिफ्राय ABआव 7 दङ भेकेन्सिया गासै 7 होनाय दङ एबा 7 भेकेन्सिस दङ आरो जायनाखि मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया होननानै बुंनाय जादों दा बेबादिनो हावराघाट दङ पुलिस स्टेशन कार्बि आंलंनि आन्डारावहाय दा बेयावबो 7 दङ EBआव बेनिफ्राय UBआव 2 दङ दा बेफोरबायदि माखासे पुलिस स्टेशननि आन्डाराव काट अफआ एसे खम थांगोन जायनाखि जोंहा मिथिखाबाय जे मिलिटेन्सि एफेक्टेड एरिया होननानै दा बेबादिनो कुसुगाव पुलिस स्टेशन दङना क'क्राझाराव नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय 7 दङ ABआव UBआव 2 दङ दा बाथ्राया जाबाय ओरैबायदि जागोन जे एसे कनफिउज जायो बयबो जे दाखालि जायफ्रा एफेक्टेड एरिया फैदोंमोन काट अफआव दा नोंथांमोना एफेक्टेड एरियायाव फैथारगोन बे नङा बा नोंथांमोना जेनेरेलावबो थांनो हायो बेनो जाबाय नोंनि एग्जामनि सायाव नोङो एग्जामाव मोजां नाम्बार मोनबानो नोंहा जेनेरेलावबो थांगोन जायखिजाया साख्रिल' जानांगौ बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना हमना ला एग्जाम्पल होनोसै दा हमना ला आङो एफेक्टेड एरियानिमोन दाखालि बावै काट अफआव फैयाखैमोन नाथाय आंनिया जेनेरेलाव फैदोंमोन दा आङो काट अफ फैगोन ना फैया नैबे एफेक्टेड एरियायाव दा फाइनालि फैयो जेबो नङा नोंथाङाबो फैयो जे नोंनि नाम्बारा नैबे एफेक्टेड एरियायाव जिथु जोंहा लाखिजायोब्ला अब्ला बेयावनो मोनगोन नाथाय नोंनि पुलिस स्टेशनाल' जानांगोन एफेक्टेड एरियानि दा बेखायनो मोननै चान्स दङ गल्डेन चान्सआ बेनो जे नोङो एफेक्टेड एरियाबाबो मोनगोन जुदि नोङो नाम्बारा मोजां नाम्बार मोनोबा गोजौ लेभेलाव मोनहैगोन जेनेरेलावनो आरो बेनिफ्राय जेनेरेलनाबो फैगोन एफेक्टेड एरिया फैगोन मानोना नोंहा जायखिजाया काट अफ थांबानो जाबाय एफेक्टेड एरियायानो जा एबा नोंहा जेनेरेलानो जा नाथाय नोंनि काट अफआ गोरोबबानो नोङो जायखिजाया साख्रिखौ मोनगोन नाथाय बाथ्राया बेल' नोंहा चान्सआ बेनो जे नोंनि पुलिस स्टेशना एफेक्टेड एरिया जानांगोन अब्लासो नोङो एफेक्टेड एरियायाव फैनो हागोन
दानिया फैदो जों बिदिब्ला काट अफ बेसेबां थांदोंमोन जों एनालाइसिस खालामसै बेसेबां थांथावना फाइनाल मेरिट लिस्टआव। दा बाक्सायाव नोंथांमोना नुदोंमोन एफेक्टेड एरियायाव थांदोंमोन बेनो जाबाय नोंथांमोना 30 मोनदोंमोन बे जाबाय एबि लोगोफोर फार्स्टआव आं एबिखौ नायदों दा 30 थांनाय लोगो लोगो एबियावबो थांगोन काट अफआ गोजौ थांगोन बेनो जाबाय गरेस्वर पुलिस स्टेशननि आन्दाराव होनदों दा बेयाव जोंहा 30 थांखादोंमोन नालाय दा एग्जामा 50 जादोंमोन 50नि गेजेरावथ' 30 मोनखागोन बयबो दा 30 60 जाबाय प्लास एक्सट्रा थायो थिग बेबादिनो 63 64 65 थांनायनि चान्स दङ एबियावबो बे जाबाय गरेस्वरनि आन्दाराव एफेक्टेड एरियानि आन्दाराव दा बेबायदि आरो दा बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायोब्ला गोबां दं बेयाव हमना ला बाक्सा जोंहा नायबाय बेनिफ्राय चिरांखौ नायनोसै दानिया दा चिरां रुनिकाटायाव थांदोंमोन 24 जोबोर खम थांदोंमोन बेनिफ्राय एग्जामाव 30 लायोबा 54 अब्ला नोंथांमोना 55 56 57 नि आन्दारावबो थांनायनि चान्स दङ नाथाय बे जाबाय एफेक्टेड एरियानिसो नाथाय जेनेरेला बारा थांगोन दा हमना ला बिजनियावबो दङ नोंथांमोना बिजनियावबो मोनदों दा बेबादिनो गोबां रोखोमनि दङ क'क्राझार उल्टाफानि दङ बेयावबो 25 थांदोंमोन खम थांदोंमोन अब्ला बेयाव खम थांनायनि चान्सआ थायो आरो दा बेबादिनो लोगोफोर नोंथांमोना नायदो बेखौहाय पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै दा जायखिजाया जेनेरेलनिफ्राय पुलिस स्टेशन जोंहा एफेक्टेड एरिया बेयाव काट अफआ एसे खम थांगोन एसेल' खम थांगोन नाथाय जेनेरेलाव एसे बारा थाङो आरो लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ तो दानियाथ' एग्जामा जाबाय कन्डाक्ट जाजोब्बाय फाइनालि जाबाय बेनिफ्राय काट अफआ खनसेनो ओंखारसिगोन डाइरेक्ट मेरिट लिस्ट ओंखारसिगोन लोगोफोर डाइरेक्ट एक्सट्राखौ लानानै एग्जामखौ लानानै पिएचडिखौ लानानै खनसेनो काट अफ ओंखारसिगोन बेनो जाबाय फाइनाल मेरिट लिस्टआ ओंखारसिगोन सेकेन्ड वेटिं लिस्ट ओंखारा नोंथांमोना बेखौ साननाङा जे वेटिं लिस्ट ओंखारगोन होननानै दा नैबे इउबि लेभेलमोन नोंथांमोना बे इउबि लेभेलाव नायोबा बाक्सायाव थांदोंमोन 31 थांखादोंमोन प्लास एग्जामाव 35 गाहाम मोनोबा 65 67 68 थांनायनि चान्सआ दङ दा जायखिजाया इउबि लेभेलाव एसे बारा थाङो काट अफआ एबिनिफ्राय दा जायखिजाया सिगाङाव थांनाया 65 66 गाहाम थांदोंमोन दा बेखायनो देग्लायबो 65 नि बारा थांनायनि चान्स दङ एबा नाथाय बे नंजोबा जे जायखिजाया 60 थांथारगोन बे नङा खमबो थांनो हागौ बे जाबाय एग्जामनि सायाव सोनारगोन जे मोनसे डिस्ट्रिक्टआव एग्जामखौ हायाखैब्ला अब्ला बै डिस्ट्रिक्टआव काट अफआ खम थाङो लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेटआ दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना लाइक खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो लोगोसे रिभिउखौ बोरै खालामो रिजाल्ट नायनायाव आं नोंथांमोननो बेखौ नेक्स्टआव भिडिअ लानानै फैगासिनो दङ